ले हायथुआरो फुदुंनो नागिरदों गाइसमोन खदाय गाइखेर साहा लाना फैलायबाय आधा केजि आंहा फैसा साइज गाइखेर लोङो हौवानिजों लोङाबासो नोंजों लोंनांगौ आं गाइखेर लोङा गाइखेर जासै सोरबा मालायनिखौ मोनदों अदाब बायला इसिं बायला गाइसमोन अन्नानै जोंहानि इउटुबखौ लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामना खाबसे होबानो जागोन माया गाइखेरखौ लोंनांगौ बे साहा फुदुंग्राखौ मोनसे बायसिगोन आं फेरला दाथ' आरो दिगदार जागोन बेसे लानाय 30 थाखा आधा केजियाव 60 थाखा साइकेल दोनो ओंखाम उखैनो ओंखाम उखैनोथ' मेथाया थासिमला लायनो होबाय आं दै होनोसै गाइखेरा गोदौबाय नारें फिसा सोर जोब्बाय हायथुआ हानाबो जाला थाइसे गैला दिसं दिनै इखो जानांगोन खोमालै फैदों सानाव मा नागिरबाय दं मालायनि फुंनायखौ नागिरबाय मालायनि आदार बियो नै गिरबायानो नेवमान सार दखान मोन थाङाखै नङा नेवहान थाखै जानाय नङा खोमा मोन सामफ्राव थांनाय बेलेगनाव बया मोनगोन गाइखेरा गोदौख्लायजोबो गाइखेरा बारायदो सातथा दायो नांगोन ना नांलाबाय जासिगोन नै गाइसमोन मेथाइबो गैया ब्रेनासो फरायगासिनो लेखाखौनो नायबाय थायो गथ'आ जाबायथ' आरो मेथाइ लायाबा एसे मारान दखानाव हाबथाराखै आं आसुना थाङाखै दखानाव हाबनो मोननाय जायो नामा बे दखान सिङाव हाबनो खोन्थायो दखान सिङाव माल बुस्थु हरनो खोन्थायो सम सम गेम मस्त' माबायानो दखान होयोबा